मुख्यमंत्री दङ मुख्यमंत्री निर्देश माने बुझिखा आबक सिनि बर फाइ दङ सिनि बर जीएसआई फाइ दङ बिपिन बाबू फाइ दङ तेजिन बर माने फाइ नर किलेना कक्रै नरनि जे फाइ माने ताइ माने जत কিছু फाइनाय जे जारा सिनि जारा पुजानाय तकनाय बर लांनाय बुझिखा बर पुनो किलेना कक्रै सिनि खाने प्रशासन दङ फाइ पुनो बर जे मा पुनो सबिया बर बुनि खारि सबायो बर जे लामाते हिमो जों लामाते हिमो जों मायारिनाय हामजां मारिनाय आखु बायदाखौ जों हामजांलायनाय जों बुलाया दङ बर गारि सबायो जों बंनो बुल गारि सबायो हा बरफनो जों आइनि दैयै जों फायनाय बुजिखा बरफ सतनो आइ जागा आलु किबाय दिखना बुजिखा जे कोनो जागा कायसा जागा जाम फासो किबाय दिखना तपसे हा बेलायनो खाखामो तिनि भारतवर्षनि यशस्वी प्रधानमंत्री 124तम मन की बात तिनि आश्रम बाड़िओ तक्ताया कामिओ सिनि कार्यकर्तारक जखन मन की बात অনুষ্ঠান আরম্ভ নফরু মথানি কয়েকজন দুষ্কৃতিকারী যারা দুষ্কৃতিকারী নে কোনো কালার করে রং করে বিচার করে ভারতবর্ষনি প্রধানমন্ত্রী নি যে প্রোগ্রাম ন যারা বানচাল খাইনা নাই বন কোনো দিন রেহাই খাইগলাক রাহাই মাইগলাক सिनि त्रिपुरा हास्तानि मंत्री करा बरम गनां प्रोफेसर डॉक्टर मानिक साहाजिनि जे सरकार चलि दङ जे गुंडागिरि जे मुतै माफिया सिनि नादि कयटा गाड़ी सबाइका कयटा बाइक सबाइका कोनो दिनो जों बरम रेहाय खाइगलाक आं जत ताखुंनो आं कयनाय त्रिपुरा राज्योआव जों शांति सम्प्रीति जों ताखुक बुखुक बुलाया तगलाया तंखाय चावो जे गाड़ी सोबायनाय बबानि तिप्रासा जे बुजांनाय बबानि तिप्रासा जतन साव तिप्रासानि गाड़ी सोबायो तिप्रासानो बुओ अथच तिप्रासानि बागै बरक सिरिखंलायो आं सायनाय मुतै काम बन्द खायदि उंया खायरे हायरि जागलाक फियक जागलाक केबो फुनो फियक लिया केबो फुनो रे हायरिया जदिनो मुतै जदिनो जड़ित दङ आगामी दिनो दं संनाय आं सानाय जों तिप्रासा जों नायो डेभलपमेन्ट जों नायो उन्नति जों सन्त्रास बिसास खाया जों गुंडागिरि बिसास खाया ताखुक बाय ताखुक जों हामजांलायनाय हामजांनो माननाय गारि बखगै गारि तखगै बुयै कोनो दिनो कोनो खायमेया कोनो ताखुकनो बोखा फिरग्रि माया नोंनिनि हामजांनो नों खायदि बिनि हामजांनो बखायनाय जे जा हानबाजो गणतन्त्र देश जों जे जान हामजांनो खायमानो तिनि प्रधानमंत्रीनि मन की बात অনুষ্ঠান जेबाबे आक्रमण खायका मो बेलाय साला मोनसिसा
মতই খাইনানি বন্ধ খাইদি যারা উকলকে তংনাই যারা মনে মদত দিনাই কেমন ফোন ফিয়ক জাগলাক চিনি বড়রকবো जोंबो চিনি বিজেপি কার্যকর্তারবো जोंबो बुलायनो तलायनो रोंगौ हायपुनो चिनि कार्यकर्ता जों बुलाया तगलाया जों खाय हामजांमारिवो हामजांमारिखौ हामजांमा माननाय बुलाय तगलाय कोनो किसु माया जों डेभलपमेन्ट बिसास खायो उन्नतिनो बिसास खायो चिनि बररकनि लामा खोरै दै खोरै कारेन्ट खोरै जों मनो डेभलपमेन्ट खायनान बागै बिसास खायो किन्तु मति बुलाय तगलायनो जों बिसास खाया जों प्रशासननो जों एसपी साहेब नां फुन खायजा असी साहेब नां फुन खायजा केबनो फुन हाय रिजागलाक मनो जारा तिनि बिसिङनो तुरन एक्सन जांनाय बेलाय बेलाय हामबाय